Hey everyone, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खनसे बरायबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ। अब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना नोंथांमोनखौ बयखौबो आसा खालामबाय। लोगोसे जोङो दिनै थिनालियाव थांनो नागिरदों, लोगोफोर नायलांदो। ओमफ्राय नै ओरैबायदि अखा हादोंना लोगोफोर, हरनिफ्रायनो ओरैबायदि अखा दासिमबो नागाराखै। अखा हाब्लाबो उफाय गैया, थांनांगौ। अब्ला थौदो लोगोसे जोंजोंहाय। जोबबाय खाफाला बायदा सादावनायनि मा लाबा साथाया सेस जोबबाय। अखायाव मोखाङा सिथाबजोब्बाय खानाया। मा नेदों ट'ट'आनो देखायलाय। ट'ट' थाङा नामा मोनसेबो गैलालै। ओरैबायदि अखा हादों, अखायावहाय माबायदि थाबायबायदोंनायसै जोङो। अखायाबो सिगिजोबो साथाया। दाबि दिनालि दाबि आरो दिनालि गैलाहाय। अमा बेदर लायनो थाखायनो बिदि एफाराव अखा सिजाबाय नामा? सेस मैगं दखानदारफ्रा नै हाबसोनानै थाजोबनांबाय बेस्राफोर। ए बेनोलाय दखाना नै दैयावसो थाबाय नायसाय। सेस मैगंफ्रा खोबनानै दोनजोबनांबाय नै। अमा बेदर दखानाव सफैबाय लोगोफोर। नै बे बेदरखौनो लानानै थांनोसै दा। बे बेदरनि जुनैनो ओरैबायदि अखा सिजाबाय जों दिनैहाय। आयै हनै दखानावहाय मोसौआ हाबनोसै। मोसौआबो खाजा जानो फैदों। मा जानो ब्रांलाय? आबै माबा जानो बिराद हमलाय। मा दखान हाबबा आन्दायो मा जानो। बेखौ लानोसै नै। बेखौ लानोसै। दखान बन्द। माबायदि मोनखो अखा हानायाव बेरायनानै? बरिया। दैया देरदों नै अखा हानानै सेस। आयु आंना मबाइला गलांबा। ओइ आस्थे। बे दै नामा? बे दै ड्रेनसो जाजोब्बाय नै। एफा मोजां जायगाखौ सेस। मोसौआ होसोबोगोन दा। सेस हाब्रु जाजोब्बाय। नायसाय लामाया मोनसेबो ना अखा हानानै ओरैबायदि अबस्था जाबाय लामाया। नायसाय नायदोना बैग्रि बिफाङाबो जिगोन साथाया। आयै बैग्रि बिफाङा लाखिनो नागिरदों नोंखौ।
नायदो साथाया बायनोसै हनै बख'आ नायसाय नायसाय र' गबाय फाइनालि दै जाजोब्बाय ओइ जोमैयानो नायसै माबायदि खोमसि बावखा हाबावखागोन Leki, fidо, này, ui, fidо, Leki, fidо. सिबोजोब्बाय नै खानाय थानाय सेस अखाजोंहाय साहा बानायबाय लोगोफोर नै साहा लोंसै जों दा अखा सिबोबायना गोजांबाय गुदुं साहा लोंसै बेलासिनि साहा लोंसै लोगोफोर नै